हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं होनना। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि सासे जाखांफुनाय भेरि फेमास आरो भेरि टेलेन्टेड एक्टर मिग्रराज ब्रह्मनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे सावथुनफोराव फाव खालामबोखो आरो सोर सोर एक्ट्रेसफोरजों जयै खामानि मावबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांब्लानो जाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि आबुं मुङानो जादों मिग्रराज कुमार ब्रह्म। बिथाङा सासे बड' फिल्मनि एक्टर आरो बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो बिथांनि बार्थ प्लेसआनो जादों सत' आदाबारि। बिथाङा स्कुलिंखौ क'क्राझार गभर्नमेन्ट विद्यापीठ हाई स्कुलनिफ्राय खालामदोंमोन आरो कलेजखौ पान्डु कलेज गुवाहाटीनिफ्राय खालामदोंमोन। बिथांनि रिलिजनानो जादों हिन्दु आरो बिथांनि हाइटआ जादों 6.6 इन्सि आरो वेटआ जादों 65 केजि। बिथांनि हेयार कालारा जादों ब्लेक आरो आइ कालाराबो जादों ब्लेक आरो बिथाङा दायो रिलेशनशिपआव दङ। बिथांमोना 27 जुलाइ 2007 मायथाइनिफ्रायनो रिलेशनशिपआव दङ। बिथांनि हबिसफोरा जादों सिंगिं, डेन्सिं आरो कुकिं। आरो बिथाङा बर'नि अनगायैबो हिन्दी, इंलिश, एसामिस आरो बेंगली राव रायज्लायनोबो रोंगौ। आरो बिथांनि डेट अफ बार्थआ जादों 20 फेब्रुवारि 1992 मायथाइयाव, अब्ला बिथांनि बैसोआ दा 28 बोसोर। आरो बिथांनि फेभरेट बलिउड एक्टरफोरा जादों शाहिद कापुर आरो रणबीर कापुर आरो फेभरेट बलिउड एक्ट्रेसफोरा जादों दीपिका पादुकण आरो जेक्लिन फार्नान्डेज। बिथांनि सावथुनफोरा जादों फारियै समनि फाखनाव थैनि बाना। बे फिल्मा 2017 मायथाइयाव रिलिज जायो जिहुल बसुमतारीनि डिरेक्सन होनायाव आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसआ जादों जुमु रानी ब्रह्म। आरो बेनि उनाव सोलो। बे फिल्मा 2019 मायथाइयाव रिलिज जायो धीराज बर'नि डिरेक्सन होनायाव आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसआ जादों प्रिया बर'। बिथांनि मिउजिक भिडिअ'सफोरा जादों फारियै रजे। बे मिउजिक भिडिअ'आ 2015 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअ'नि क'-एक्ट्रेसआ जादों दिपा बसुमतारी। बेनि उनाव हानाय मोनब्ला बावलांसिगौमोन। बे मिउजिक भिडिअ'आ 2016 मायथाइयाव रिलिज जायो आरो क'-एक्ट्रेसआ जादों फुजि बसुमतारी। बेनि उनाव सोमखोर समायना। बे मिउजिक भिडिअ'आ 2019 मायथाइयाव रिलिज जायो आरो बेनि क'-एक्ट्रेसफोरा जादों लीना आरो जुली। बेनि उनाव आखायाव आखाइ। बे मिउजिक भिडिअ'आ 2020 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअ'नि क'-एक्ट्रेसआ जादों मिथिंगा नार्जारी। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो सेराव थानाय नटिफिकेशननि बेलखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ'सफोरनि आपडेट्सफोरा नोंथांनिसिम सौहैयो। बेबादिनो आङो जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय बायदि रोखोमनि खौरांखौनो बे चेनेलाव फोसावो।